त्रिपुरा हास्टेनि रोजाब मुं मुसामुं हामजागै दंनाय लुकुरकनि बागै काशा बेलाय खेनो तंथकमानि कक्तमा आजुकनि सारि हुकुमु बदल नरकनि बागै तुबुई फाइग्या खिलिजाक सानजानि पान्दा इ पान्दाओ नरक नाय माननाय फोक डांस मॉडर्न डांस 19 ट्राइब्स नि कस्टम सो आबोनो कारिबो नाय माननाय यारं म्यूजिकल बदलनि रोजाब मुं रोजाबनाय रकनि बिसिंग दंनाय त्रिपुरा हास्टेनि खरां गदै बेलाय खेनो खनातक खरां ताखुब मानिक देबबर्मा बुकुक रुमी मुरासिं ताखुब कुणाल देबबर्मा जिमुस आकर्षण सिकेला सिकेली मालाय माजरावा खापां खाकलयो ओ पान्दा इनाय सेप्टेम्बर तालनि 14 सालमारिवो राजखराउलिनि टाउन हल जरा शारिकनि दाम्बा तामफुरो एबा 5 PM ओ पान्दानो नायना मुचुं तंनाय र एंट्री पास नि बागै ककदुक बाइकरंनि 7005 334934 हामबाय Maya